खुलुमबाय, आं फैलाव बसुमतारि। फैगौ बैसागोनि थाखाय एडभान्स नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय लोगोसे खुलुमनाय बावहरनाय जाबाय। जोङो नै दिनै दान्दिसे सेलेब्रेसन खालामगोन। आंनि खाथियाव दंफैयो सासे गोदान गायक, आं मुंखौ खोन्थाला, बिथाङा हिन्दी रोजाबगोन। लोगोसे लाफा दुगा दं, बैसागु मेथाइ रोजाबगोन। आंबो बैसागु मेथाइ रोजाबगोन। जों एडभान्स माने दिनै एसे रंजागोन। रायजोफोर, नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव। आंनि इउटुब चेनेलनि मुङा जाहैबाय फैलाव बसुमतारि आरो फेसबुक पेजाबो आंनिया फैलाव बसुमतारि। नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव। जों दान्दिसे उनावनो मेथाइ रोजाबगोन। जायखिजाया जाय जाय आंखौ मोजां मोननाय बिदा फंबाय, बिब' बिनानावफोरा दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै, अन्नानै साबसक्राइब खालामदो, लोगोसे आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामदो। बिदिब्ला जोङो दान्दिसे उनाव मेथाइ रोजाबगोन। नोंथांमोना दान्दिसे नेथ', जोङो एसे जानाय लोंनाय खालामना लानि। खुलुमबाय, खुलुमबाय रायजोफोर। देमसिखौनो सफा सफा दोंथामसो रोजाबनि। जोंनि दावगाफुनाय महरगिरिफोराबो जाहाथे देमसिखौ ट्रेडिसनेल जोंनि आवगायनि जेरै दं ओरैनो लाखिनो नाजायो। दा जोंबो नाजादों, नोंसोरबो नाजा, बयबो नाजा दै। बिदिब्ला आङो सफा सफा एसे एसे रोजाबनायनानै हगारनि। जोंनि बर' माहारिनि गेजेराव बे थास' खानाय हुदाया दं, बेखौनो आङो दोंसे रोजाबनो नागिरदों। बेफोरो जोंनि चिरांनिफ्राय बास्लायबोनाय मेथाइ आरोखि। नै लैया गै थास' खानायाव मेथाइ खननाया मान जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। नै लैया गै थास' खानायाव मेथाइ खननाया मान जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। एबार हिनजावा होनसै आरोखि, थास' खानायाव मेथाइ खननायखौ माब्रैथो नुहरलायखो गुमै, बोरैहा नुसनलायखो। थास' खानायाव मेथाइ खननायखौ माब्रैथो नुहरलायखो गुमै, बोरैहा नुसनलायखो। हौवाया खनफिनबाय, थास' खानायाव मेथाइ खनबोला आं दंमोन हाब्राङाव आगै, नों दंमोन दैसा सेराव। थास' खानायाव मेथाइ खनबोला आं दंमोन हाब्राङाव आगै, नों दंमोन दैसा सेराव। नै लैया गै थास' खानायाव मेथाइ खननाया मान जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। माने बिगुमै बिबोनां रोजाबनाय मेथाइ। बिगुमैया दंफां बादारि आरिखो ए बिबोनाङा माने हमफिनबाय आरो बेखौ, गुमैया माथो दंफां सिखावसोनो, रेन्जार फरेस्टारजों फैजायोनो। गुमैया माथो दंफां सिखावसोनो, रेन्जार फरेस्टारजों फैजायोनो, राङा देला होबा गबोयोनो, राङा देला होबा गबोयोनो। बांसावनाय बाथ्रा बेफोर आगै गासैबो नंखाय जोबखा। बांसावनाय बाथ्रा बेफोर आगै गासैबो नंखाय जोबखा। रेन्जारा आंनि सिफि सिंनि आगै, फरेस्टारा आंनि पकेट सिंनि। रेन्जारा आंनि सिफि सिंनि आगै, फरेस्टारा आंनि पकेट सिंनि। नै लैया गै थास' खानायाव मेथाइ खननाया मान जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। मानो जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। बिदि आरोखि। आरो दोंसेबाव, रायदावहां रायदावहां रायदावासै माथो आंनि सेरजों थांनाय सिख्लायालाय, लाइजाम हरनो होनना हरासैबो माथो आं गोसो थोफ्रामनाय हायलुआलाय। नै सना, नै माइनाव, खिन्थादो आंनो नोंलाय मानोथो बोरखो जाम्बियालाय, मानोथो बोरखो जाम्बियालाय। गोसो थोनायजों खेला नङा आगै, बैसो थांहांब्लाबो गोसो थाङा। गोसो थोनायजों खेला नङा आगै, बैसो थांहांब्लाबो गोसो थाङा। नों फैगोनखायनो होखारहांबाय आङो, बुरै दबनायखायनो सुखुथारला। नों फैगोनखायनो होखारहांबाय आङो, बुरै दबनायखायनो सुखुथारला। थगायनो मोननाय नङा आगै, ग्लब ग्लब मनना एरायनो सानब्ला जाया। थगायनो मोननाय नङा आगै, ग्लब ग्लब मनना एरायनो सानब्ला जाया। रायदावहां रायदावहां रायदावासै माथो आंनि सेरजों थांनाय सिख्लायालाय। बिदि आरोखि। आरो ससे दंबावो, ससेबाव। सिख्ला मोजां गैला बुकिं बुकिं, हिनजाव मोजां गैला बुकिं बुकिं। सिख्ला मोजां गैला बुकिं बुकिं, हिनजाव मोजां गैला बुकिं बुकिं। खालि गैला, खालि गैला, बोसोरफाथारला नागिरबाय जरा। जात मोजां, लेखा गोरोङा खालि गैला, खालि गैला, खालि गैला, बोसोरफाथारला नागिरबाय जरा। जात मोजां, हिनजाव मोजाङा खालि गैला। बिदिनोसै आरोखि। माने जों बैसागु मेथाइयाव मडार्न देंखोफोरखौ होदेरनो नाङा। मडार्न देंखो होदेरबा जोंनि बे जा ट्रेडिसनेल मेथाइफोर, बेफोरो लासै लासै गोमालांगोन आरो गुबुन माहारिफ्रा जोंखौ मिनिनो हमगोन। ओंखायनो जों बयबो साख्रिद जान्जि खाफ्रानानै जोंनि ट्रेडिसनेल बैसागोआनो जा, खुगा मेथाइयानो जा, देमसियानो जा, हाबा मेथाइयानो जा, गासैखौबो जोङो जेरै दं ओरैनो दोननो नाजानांगौ। बेनि थाखाय आङो सासे हारिमुनि मावथि हिसाबै जोंनि बे दावगाफुनाय महरगिरिफोरखौ खावलायहरनाय जाबाय। लोगोसे आंनि मोनसे आर'ज, जेब्ला जों बैसागु मेथाइ रोजाबगोन, बेहाय खाम, सिफुं, जथा, सेरजा, जाबख्रिं बेखौ लाफादेरथारनांगौ। कारन मडार्न इन्सट्रुमेन्टजों बैसागुखौ मोजां नुवा आरोखि, हायना नुवा। ओंखायनो जोङो बयबो खमसे खम खाम, सेरजा आरो सिफुंखौ लाफानो नाजाथार। बेखौनो खावलायनानै आङो दिनैनि एडभान्स बैसागु बरायनाय आंनि हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि। फै बिदिब्ला जोङो खौसेयै बैसागोखौ लासै लासै बरायनो साग्रिद जानि। गोजोन्थों।